खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर नोंथांमोननिसिम आं बयनिसिमबो दिनैनि बे गोदान बोसोरनि सानाव गाहाम हामलायनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरनाय जाबाय आरो लोगोफोर गिबियावनो आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव गाहामैनो दङ आरो आंबो इसोरनि अननायाव गाहामैनो दंथ'यो लोगोफोर आरो 2022आव जिखिनि नोंथांमोननि जिउआव जानानै थांबाय दुखु दाहा बिसोरखौ बावगारनानै गोदान आगान सुरनो नाजादो आसा खालामो बे बोसोरा बयनिबो जिउआव गोजोन लाबोगोन साक्सेस लाबोगोन आं मिजिंथियो न'खराव सुख सान्ति लाबोगोन आंबो इसोरनियाव बेखौनो आरज गाबो आरो लोगोफोर जाहाथे आंनि जिउआवबो सुखि गोजोन फैयो आरो लोगोफोर हेपि निउ इयार ओमफ्राय लोगोफोर आङो दिनैहाय जेबो पिकनिकनि जेबो प्लेनिं गैया आरो लोगोफोर आब'मोना जाहैनो नागिरदों बाट आङो मैया रानि गाथोनाव थांदोंमोन नालाय स्कुलनिफ्राय स्टाफजों ओमफ्राय बेवहायनो एसे जानानै आंगायनानै फैबाय आरो आं लोगोफोर ओमफ्राय आं ओंखायनो दिनै आब'मोनजोंबो थांथ'ला आरो न'आवनो थानोसै दा बेलासियाव मा जायो थांनाय जायोबा थांगोन आरो आङो लेंहरोबा ओमफ्राय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो दिनैनि भिडिअ माने दिनैथ' ब्लग खालामला आङो लोगोफोर मैयानि ब्लगखौ नायदो आरो ना दे बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लेट्स गो हेलो एभ्रिवान वेलकाम बेक टु माय चेनेल लोगोफोर आं नै ब्लग खालामनो बावलायदों आरोखि दिनै ओमफ्राय नै स्कुल मोनलायसिगोन आङो ओमफ्राय लोगोफोर जोंहा दिनै पिकनिक थांनो नागिरदों आरो मास्टार स्टाफफोर आंनि गाथोनाव थांगोन लोगोफोर नै गथ'फोर खारबोगासिनो गेलेनो थांसै नै जोंहा नै आन्टिबो थांगोन बाय दे बाय बाय औ गथ'फ्रा बायबाय होनजोब्बाय नै मा जाखो मबाइल बावबोलायबाय आरो थांफिनबाय लोगोफोर नै फानबारिनिफ्राय जोङो ओमफ्राय रुटि अर्डार होदों आरो मिसमोना माखासेया हैदों नै मिसआ खानाय आइलि जालि जानानै खारथुबलायबाय आरो बारजों आंहाथ' जेथो जाजोब्बाय दसेखिनि थाथ'नायावनो खानायखौ रिदिं खालामना लाबाय आरो ओमफ्राय नै जोंना आन्टिया बाक्सानि आन्टिया नायबाय थादो भिडिअ सफैथ'वाखै दा सहैबानो नायबावदो लोगोफोर माबायदि जोंबो थांफेराखै दिनै फार्स्ट टाइम थांगोन आरो रानि गाथोनाव फार्स्ट टाइम दा देखायगोन ओमफ्राय नै मन्दिरा खनसेबा फैखादों कालि फुजायाव जि मोजां नुखायो मन्दिरखौ ओमफ्राय बिराद गुवार आरो जायगाया फानबारियानो नै मोनफैबाय नै लोगोफोर जोंहा जों दा दैयाव फुजा होनो फैग्रोबाय आरो जोङो पिकनिक जानायनि सिगां ओइ खर'जों दै गोनाङाव दैया नै ओरैजाय दै गैया रानजोब्बाय रानि गाथोनाव दिनै पिकनिक जाफैदों लोगोफोर दा बैग्रि खानो नागिरदों आरो ओमफ्राय हस्टेलनि गथ'फ्रा जि बैग्रि बिहरसोदों ओमफ्राय बैग्रियानो नै गोथां बेखौनो लाना थांसै आरो नङाबा लाबो नै बिदिसो दाबो मोनफैबाय फैयै मोनफैबाय जिरायबायानो जोंहा जिरायबाय मिसफोरबो दङ मिस जानाय
लोगोफोरजों बेरायदों मा दं मा गैया नायनो नागिरदों र' एसे फिथाइफोर फाननाय नुयोबा बायनो ओमफ्राय जोंना ओंखाम गैलिया रुटिसो लाबोखादों फैबाय था नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनाङा नै लोगोफोर बिदि जिङाव फ्लेग गायनानै दोनजोबदों आरो लारि लारिनो ओमफ्राय नै बैजोंहाय दैनि बारनो मोना आरो जोङो पिकनिक जानो बारनो मोना ओमफ्राय ओरैनो बेरायहैनो मोनो आरो दा बेरायहैगोन र' लोगोफोर ओमफ्राय नै दा ओरैजाय गेजेरजों फैग्रोदों जों खर'आव दंमोन नालाय बिसोरो मालाय अबेबा स्कुलनि पिकनिक जाफैदों नै लोगोफोर बेजों बैग्रि बागाना बांसिन दं नालाय जि मोजाङै सारि ओमफ्राय जि साबसिन नुयो आरो ओरैजाय दालां दं आरो लोगोफोर जों दालाङाव एसे फटक लाहैबावनोसै आरो फटक लाहैनो मोजां नुयो बरिया मोजां नुयो आरो बेखौ बिनि थाखायनो मोजां नुयो दलांनि थाखायनो जेबोथ' गैखाया गैनायालाय ओरैनो माने पिकनिक जाग्रा जागोन नालाय मोसाग्रा बेनो जाहैबाय जोंना नै मेन जायगाया फटक लाग्रा जायगाया बेनो ओमफ्राय ओरैनोथ' बाखि जेबो गैखाया बैग्रि बागान ल'खा आरो बैग्रि बागान फोथार ओमफ्राय दै दङ अन्थाइबारि दङ आरो पिकनिक जानो फैयो रानिगाथोनाव मोजां पिकनिक जानो मोजां फ्लेगनि थाखाय बरिया नुयो आरो लोगोफोर जायगाखौ ओरैहाय माबा आरो मा नांगौ बेखौ रेक्टेंगोल लोगोफोर गुड मर्निं जोंहा नै ओंखाम जाबाय आरो निउ इयारनि जि गोथावखा बे फुंजानि नुवाखै मा दङ लाफा मैद्रु दङ ओमफ्राय नै बे मा फालें गोखैजों अमा गोरानजों जि गोथावखा आरोखि बे मोनानिमोन साम' सबाय मेरला जि गोथाव जाखासिगोन आरो आंहा नै बिथिं जानोसै लोगोफोर आङो दा ओंखाम जानोसै आरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था मैयाबो जादों बेखौबो साम' लोगोफोर सबायजों साम' लोगोफोर बिराद गोबावजों दिनैसो मोनजालायबाय लाफा paling gede yang emak mana nih angin jadi banyak mana orang nggak biasa nangis mana berkarang punya nih नै लोगोफोर आङो आब'मोननि पिकनिक जानायाव फैदों आरो ओमफ्राय राजानो सुइटार बिहरदों नालाय ओमफ्राय आङो न'आव ओंखाम संजायाखै आरो लोगोफोर दहाय फुङाव जाखानायानो जि उदै बुंनानै दंना ओमफ्राय होमबाबो जालांसै आरो बेवहाय ओंखाम ओंख्रि आग्लायना दंजोबो ना एसे जालांसै नै ओरैजाय जोंना नानि दङ नानि फिसा ओंखाम जाखांबाय बिसा नै बेलासिबायना ओमफ्राय सुइटार लानानै फैबाय आरो नै नानियाबो आंहाबो नै लानानै फैबाय राजानो नानि बिमा न'आ खाथिखा ओमफ्राय आङो दासो फैदों आरो लोगोफोर लेंहरनायखाय दुगैखां एरिखां नों मोसायाखै थिसा मोसायाखै मानो मोसायाखै दामग्रा गैया दामग्रा दङ होमबालाय मानो मोसायाखै मोसानांगौ ओइ जादु ओंखाम जाबावनोसै नै आंहा बान्दा कफि लाब्रा बे मा ब्रयलार ने ओमफ्राय बे एग ब्रयलार नै लेमन जानोसै लोगोफोर भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'नोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लोगोफोर बाय बाय हेपि निउ इयार समफोर लाभ इउ